खुंगा बाथि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि सावराय मेलनि बे गेवलां मेलखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरि, बे मेलाव बाहागो लानो हानाय बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि खगेन रामसियारि बिथां, बेवहाय बाहागो लानो हानाय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि पद्मश्री मंगल सिंह हाज'वारि सार, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बड'लेण्ड गभर्नमेन्टनि स्पिकार कातिराम बर' बिथां, बर' कसारि काउन्सिलनि डेपुटि चिफ रमिय' नार्जारि बिथां, बाहागो लानो हानाय जोंनि सिडनी समष्टिनि MLA जयन्त बसुमतारि बिथां, बारग' MLA सन्दीप बसुमतारि बिथां, बर' कसारि काउन्सिलनि स्पिकार गाम्बारु मुसाहारि बिथां, UBPनि आफादगिरि पीताम्बर गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथां, बिथांजों लोगोसे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मन्टु मुसाहारि बिथां आरो बाथौ गौथुमनि मिरुनि आरो जिल्लानि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, गलाघाट जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि बिथांमोन, मिरु थुनलाइ आफादनि नेहाथारि हरेश्वर नार्जारि बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय हांख्रायजानाय जोंनि अनजालु बर' हारिनि सासे जोबोद टेलेन्टेड जोंनि जाखांफुनाय जोंनि खुदिया नबजित नार्जारि, DID लिटिल मास्टार सिजन 5 देरहानो हानाय। दा बे समाव आं बयनोबो फैबाय थानाय इंराजि गोदान बोसोरनि आरो लोगोसे मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आङो अबंलावरनि खाथियाव आरज गाबदों जे फैबाय थानाय समाव बे गोदान बोसोराव गलाघाट जिल्लानि गासैबो बर' रायजो राजाफ्रा आलो गोजोनै संसार जानो हायो, बयनिबो गेजेराव अनलायनाया थायो, मोजाङै बयबो गावबा गावनि जिउखौ दैदेननो हायो। बेनि थाखाय आङो आफा बोराइ बाथौनि खाथियाव खर'गंग्लाय आरज गाबबाय। गलाघाट जिल्लायाव मिरु लाइमोन आफादा बेवहाय सावराय मेल खुंदों साननैनि हाबाफारिजों। बेयो जोबोद मोनसे गोनांथार सावराय मेल। बिथांमोना मैयानिफ्रायनो बेवहाय बर' बाथौ गौथुमनि माखासे गोनां गोनां बिबानगिरिफोरखौ लिंहरनानै जाय बिथांमोना बाथौ गौथुमखौ दाफुंनायजों लोगोसे बाथौ धोरोमखौ गोदान महर लाबोनानै बेखौ फोसावनायाव गोख्रोङै खामानि मावबोदों, बे गेदेमा बिथांमोनखौ बेवहाय हांख्रायनानै माखासे बाथ्राफोरखौ सावरायदों आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय ओनसोलनि जोंनि माखासे बाथौ गौथुमजों लोगोसे गुबुन गुबुन बर'नि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा जयै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय नारा नाथा नाजादों। दा बिनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावबाय। गलाघाट जिल्लाया बड'लेण्डनिफ्राय जोबोद गोजानाव थानाय मोनसे ओनसोल। बे ओनसोलाव थांनाय 20 बोसोरसोआव खमैब्लाबो जोङो थांलाय फैलाय खालामबाय थादों। बेवहाय गोबां हाबाफारिफ्राव आंबो बाहागो लानो मोनदों। मोनसे समाव नागाफोरनि बर्डारनि जेंना दङमोन, बिनि उनाव हानि जेंना, फरेस्टनि जेंना, दा लासै लासैनो जेंनाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे जोबबोदों। दिनै जोङो फैबाय थानाय गोबां बोसोर मोजाङै गोजोरै संसार जानो हानायनि मोनसे थासारि दिनै गलाघाट जिल्लायाव फैबाय। दा बे गोजोरै संसार जानो हानाय थासारि फैनाय लोगो लोगोनो
बे ओनसोलाव रायजो जानाय गासैबो बर' फिसाफ्रा खौसे जानानै जोंनि थामोनथा, जोंनि सिनायथि, जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि धोरोम बे गासैखौबो जोङो अर्गेनाइज खालामनानै जोङो गासैखौबो जुथायनानै मोजाङै जोङो खौसे दावगालांनायनि माखासे हाबाफारिफोरखौ मावनायनि सम जाबाय। जुदिअबा बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जोबोद गोजानाव दङब्लाबो बर'नि मोनफ्रोमबो सोमावसारनायाव गलाघाटआ मैखोमै बाहागो लाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिफोर, बर' थुनलाइ आफादनि गासैबो हाबाफारिफोर, BLTनि समाव BLTआव बिबान लानानै गोबां जोहोलावफ्रा बेवहाय पुलिसजों बुजादों, जेल जादों, थैनोबो गोनां जादों। NDBनि समावबो गोबाङानो बेवहाय बाहागो लादों। दा बेबायदि नायोब्ला दिनै गलाघाट ओनसोलाव रायजो जानाय गासैबो बर' फिसाफ्रा सांग्राङैनो हारिनि फारसे गोख्रोङैनो गोसो गुदुं जानानै खामानि मावबोदों। दा नैबे समा बेनिखायनो जे आंबो बेवहाय फैदों जे दिनैनि समा जोंनि थाखाय मोनसे मोजां सम फैदों। बे समाव जोङो हारिखौ दानायनि, हारिनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि आरो हारिखौ जौगानायनि मोजां मोनसे लामाखौ जों बयबो खौसेयै दिनै लानायनि सम फैबाय। थांनाय समाव एफा एनै सासेया सासेजों गाज्रि मोनलायनाय, सोरबा गुबुन पार्टियाव हाबदों, सोरबा जुदा पार्टियाव हाबदों, सोरबा सोरनिबा बायदि खारदों, सोरबा सोरनिबा बायदि सोलिदों। दा बेफोरखौ नागारजोबनानै दिनै गलाघाट जिल्लायाव रायजो जानाय जोंनि जेसेबां बर' फिसाफोर दङ, जों खौसे जानानै जोङो माखासे मास्टार प्लेनखौ बानायनायनि सम फैबाय। दा बेवहाय बाथौ धोरोमा, बाथौ आफादा जोंहा बेवहाय गिदिर मोनसे बिहोमा होनो हायो। मानोना सोरबा राजखान्थियाव कंग्रेस BJP जायोब्लाबो AGP जायोब्लाबो धोरोमा मोनसेयानो, बाथौ धोरोम। दा बिनिखायनो जे आङो धोरोमजों लोब्बा बिनिखायनो लायो। समाजाव खामानि मावनाय जोंनि गोबां आन्दलन खालामग्रा बायदिसिना आफादनि दैदेनगिरिफ्रा धोरोमजों बारा लोब्बा लायामोन, नाथाय आं गोबाव समनिफ्रायनो धोरोमजों एसे लोब्बा लाबोयो। बिनि गुबै जाहोना जाबाय जेराव सोलोंथाइया थाबथाहैयो बै जायगानिफ्राय सुबुं समाजखौ धोरोमासो बोखांनानै लाङो। सोलोंथाइया दानि जि फर्मेल इडुकेसन, सोलोंथाइया धोरोमाबो मोनसे सोलोंथाइ, नाथाय दानि बायदि जि फर्मेल इडुकेसन सोलोंथाइ बे जागायनायनि सिगाङावनो बेसेबा रोजा रोजा बोसोरनि सिगाङावनो धोरोमासो समाजखौ दैदेनबोदोंमोन, माहारिखौ दैदेनबोदोंमोन। मुलुग समाजखौ, मुलुगनि गासैबो सुबुं माहारिखौ धोरोमासो दैदेनबोदोंमोन। दा बेनिखायनो दिनैबो जोङो मोनसे हारिखौ डिसिप्लिनाव लाबोनोब्ला, जोङो मोनसे हारिखौ मोजां मोनसे आब्रुथिजों जोङो सामलायनांगौब्ला जोङो धोरोमाव गोख्रों जानांगोन। धोरोमखौ जोङो फोथायनांगोन। सासे सुबुङा जेला फैसा गोनां जायो, सासे सुबुङा जेला पावारफुल जायो, अब्ला बियो रावखौबो गिया। बे जायखिजाया खामानि मावनो हायो। बेबायदिनो सोरबा सासे गामिनि सरासनस्रा सुबुङा गाज्रि खामानि मावोब्ला बिनि न'खराल' हेरेसमेन्ट मोनो एबा खस्थ' मोनो। जुदि सासे गिदिर दैदेनगिरिया जुदि गोरोन्थि मावोबा सारा समाजानो खस्थ' मोननो गोनां जायो, खहा जायो। दा बेबायदिनो बर' हारियाव थांनाय गोलाव समाव गावजों गाव बिदा फंबायनि बुथारलायनाय जादों। PTC एबसुनि बुथारलायनाय, NDB BLTनि बुथारलायनाय, पलिटिकेल कनफ्लिक्टआव मानसि थैदों। बे गासैबो कनफ्लिक्टफोरा जाबोनायनि माखासे जाहोनानो जाबाय जोंनि गेजेराव जोङो डिसिप्लिनखौ लाबोनो हायाखै। दा जोंनि हारिनि मानसिफ्रा धोरोमावबो गावस्रा गावस्रि गुबुन गुबुन बिथिंजों सोलियो। दा दिनै मिज'रामफोरखौ नायोब्ला बिथांमोना धोरोमाव मोनसे जायखिजाया डिसिसनखौनो लाया मानो बेखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हायो, बाहायनो हायो। ओंखायनो मिज'रामा जोबोद जौगालांदों। दा बेबायदिनो जोंहाबो दिनै जेसेबां हायो दिनै गावस्रा गावस्रि गुबुन गुबुन धोरोमावथ' थागोन जायखिना दङ, नाथाय जिखिना दिनै बाथौ धोरोमाव दङ, बांसिनानो दिनै बयनिख्रुइ बांसिनानो बाथौ धोरोमाव दङ। आरो बर'नि जि हारिमु, जि कालचार, बे गासैनिबो गुदियानो जोङो धोरोम सिबिनायासो। धोरोम सिबिनायनिफ्रायनो गासैबो ओंखारबोदों। दा दिनै बिनिखायनो जे बाथौ धोरोमखौ गोदान महर होनानै बयबो सिबिनो हानाय, बयबो मानिनो हानाय, बयबो फालिनो हानाय बेबायदि दिनै महराव लाबोदों। नैबे समाव जोङो बे धोरोमखौ मोजाङै सिबिनांगौ आरो धोरोम सिबिनायनि गेजेरजों आखल आखुफोरखौ दानांगौ। गलाघाटनि एक्जेक्ट सिनारिखौ आं मिथिया, नाथाय बड'लेण्ड ओनसोलाव दायो उन्दै उन्दै लाइमोनफ्रा ड्राग्स जायो। हौवासाफोरल' नङा, हिन्जावसाफ्राबो खायफा खायफा जायगायाव माने बेबायदि गाज्रि मुवा बेसादफोर जाग्रा जाबाय। जोङो दा बावैसो मोनसे सुइसाइडनि डाटा मोन्दों। बाक्सा जिल्लायाव हारसिङैनो बोसोरनैबो जाजोबाखै, बोसोरसे खावसेयावनो
प्राय 40 जननि बांसिन जोंनि लाइमोन बैसो 30 बोसोरनि गाहायाव सुइसाइड खालामदों। दा बेयो ड्राग्स जानाय बयबो ड्राग्स जानाय नङा, गुबुन गुबुन जाहोनावबो खालामदो जानो हानाय, जों बेखौ बरनबाय थादों। नाथाय दिनै जोंनि गेजेराव माखासे जायखिजाया बेराम जायखिजाया प्रब्लेमा फैयोबा जोंनि हारियाव थाबनो बे हाबनो हायो, मानोना जोंनियाव डिसिप्लिना जोबोद अभाब। दा बे डिसिप्लिनखौ जोङो ओरैनोथ' मेल मिटिं खालामोब्ला मानसिफोरा जिरायनानै खोनासंदों, भलेन्टियार होदों, मोसागोन, बायदिसिना आर'नाइ होदों, गामसा होदों, बिराद मोनसे डिसिप्लिन नुनो मोनो। खिन्थु दसे उनाव थाङोबा गामियाव माखासे डिसिप्लिनफोरा थाहैया। दा बे डिसिप्लिनखौ लाबोनो थाखाय धोरोमनि गेजेरजों जोङो लांथारनांगोन। आरो जाय सिनियर मानसिफोर, बैसोगोराफोर, जायफ्रा दिनै बैसो बारलांबाय, बिथांमोना बे धोरोम सिबिनायाव गोसो होनांगोन आरो जाखांबोनाय लाइमोनफोरखौ बे धोरोमनि लामाथिं लाबोनांगोन। बिसोरखौ उन्दै समनिफ्रायनो मोजाङा मा, गाज्रिया मा, पापा मा, पुण्यआ मा, बेखौ बिसोरनो मिथिहोनांगोन। मानोना मुलुगाव ओरैबायदि माखासे थासारि फैदों दायो, माखासे मानसिफ्रा बुङो जे धोरोम, बे इसोर माबा माबिफ्रा जेबो गैया, जायहा फैसा दङ बेनो मानसि जानो हायो होननानै। नाथाय नोंथांमोननि सिगाङाव आं बुंगोन, नोंथांमोनाबो मिथिगौ दिनै सासे डाक्टारा बियो माने MBBS MD जानायनि उनाव गासैबो डिग्रीखौ लाजोबनायनि उनाव अपारेशन खालामनायनि सिगाङावबो इसोरखौ गाबज्रियो, अपारेशन खालामखांनानैबो इसोरखौ गाबज्रियो जे इसोरनि सायावसो होननानै। जेला सासे मानसिया बेराम जायो, एकदम गोब्राब बेराम जाबाय, डाक्टाराबो सारेन्डार खालामो, नोंथांमोना आरज गाबहैदो होननानै। इन्जिनियार सासेया न' गंसे लुनायनि सिगाङावनो बियो फुजा होग्रोयो आरो न'खौ लुखांनायनि उनावबो फुजा होयो। मानो? दिनै साइन्स टेक्न'लजिया जेसेबां जौगाथों, इसोरखौ, धोरोमखौ रावबो गाहायाव साननो हाया एबा गारनानै रावबो थांनो हाया। दा मुलुगनि मानसिफ्रा जुदि बे लामाजोंनो थांदोंब्ला, दिनै बौद्धिस्टफ्रा बिराद माने मेडिटेसन खालामो, हिलिं खालामो, प्रेयार खालामो, बिथांमोना दिनै माने मुलुगनि गोबां धोरोमनि मानसिफ्रानो दिनै बुद्ध धोरोमाव बारसनलांदों। बिथांमोननि माखासे प्रेक्टिसखौ नुनानै जे मानसिनो मा नांगौ, गोसोआव गोजोन नांगौ, पिस नांगौ, हेपिनेस नांगौ। जेसेबां पावार थाथों, थाखा फैसा गासैबो थाथों, मानसिनि गोसोआव पिस, गोजोन आरो रंजानाय, एटा हेपिनेसा गैयाब्ला बिनि जिउआ माने अनार्थक, माने मिनिंलेस। दा नंखायनो दिनै जोंनि हारिया ट्राइबेल माहारि, जोङो माने मिथिंगायारि मोनसे थासारियाव रायजो जायो। दाउस्रि दाउसि, दाउला दाउमा दाउसा, हाग्राबारि, बिबार बिफांनि गेजेराव जों संसार जायो। ओरैनो जों रायजो जानाय जायगाया पिसफुलखा, गोजोनखा। दा बेवहाय जों जुदि एसे आरोबाव गोजोन जाबावनो हायोब्ला, आरोबाव मोजां जानो हायोब्ला, गाज्रि खामानिखौ जों मावा, गाज्रि बेसादखौ जों जाया, गाज्रि जिनिसखौ जों नाया, गाज्रि खोथाखौ जों रायलाया, एसे जुदि डिसिप्लिन जाबावनो हायोब्ला जोंनि हारिखौ मुलुगाव रावबो हमथानो हानाय नङा। आङो दिनै जोङो सरकाराव फैनाया बोसोरनैल' जाबाय। थांनाय 30 बोसोर बायदिसिना सोमावसारनायाव आंबो उन गिदिंदोंमोन, मालाबा सिगाङावबो थांदोंमोन। सरकाराव फैनानै नायबाय जे हारिनि मा खामानि मावनो हायो आरो हाया। बोसोरनैयाव जोङो हाबनानै नायनानै नुबाय जे गोसो जायोब्ला हारिखौ बोखांनो बारा सम लानाय नङा, नाथाय लिडारफ्रा थिग जानांगोन। लिडारफोरनि गेजेरावबो जोंहा दिनै बिराद माने मा होनो, खोथाफोरखौ बिराद रेजें रायलायो, लाइट, माने बारा सिरियासलि रायलाया। जों गोबां समखौनो जग खालामनानै ओरैनो माने तामसा फुर्ति खालामनानै हगार हरो, सिरियासनेस गैया जोंनियाव। दा बिनिखायनो मा जादों, जोङो सिरियास खामानिफोरखौ मावनो हायाखै, मोनसे जेंनाखौ सुस्रांनो हायाखै, जों जग खालामो। आरोबाव नायदो, न'खराव मानसि सासे थैबाय, मानसिखौ फबबाय, दसे उनाव जौ लोंबाय, रंजाबाय बाजाबाय, बावगारज्लांबाय, दसेनो, बारा गोबाव नङा। ओरैबायदि बबेबा मोनसे माबा मोनसे थासारि जाबाय, दान्दिसे समनि उनावनो बावबाय। दा बेबो थिगानो दङ, नोङो दुखुआव थाबाय थानो नाङा मानसिया, नाथाय बबेबा मोनसे थासारिखौ जों एसेबां थाबनो बावनो नाङा। उदांस्रि भारतआव बर'फोरनि जारिमिना माबायदि, बियालासिनो जों सिबिं गरसेबो मोनाखै, बिनानैसो मोनदों। दिनैबो जोंनि फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जाजोबाखै। दाबो जोंनि हा हुफोरखौ जोङो मा होनो, फरेस्ट राइट एक्ट मोननांगौ होननानै दाबो सरकारजों रायलायगासिनो दङ। दिनै बिनि थाखायनो सोमावसारनानै गोलाव सम खामानि मावनायनि फिथाइ हिसाबै बर' कसारि काउन्सिल दिनै मोननो हाबाय। दिनै जोंहा आसामाव फार्स्ट, इन्डियायावनो फार्स्ट, जोङो मोनसे हारिया मोननै काउन्सिल मोननो हादों मोनसे स्टेटआव। बे बर' हारिनि थाखाय खिन्थु बेसेबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट। आरो बिनि थाखाय दिनैनि नङा, बै समनि BTCनिफ्राय जागायनानै, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय जागायनानै, बर' थुनलाइ आफादनिफ्राय
बै माने हांखोनि सोमावसारनिफ्राय जागायनानै जाय बर'नि दैदेनगिरिफ्रा आन्थोरजयै खामानि मावदों बिथांमोननो जोङो क्रेडिटखौ होनांगोन, बिथांमोननो जों मानखौ होनांगोन। दिनै 30 बोसोराव बर' हारिया मोनथाम एकर्ड खालामबाय। सोरबा हारिनि एकर्डआ मोनसे खालामबाय 30 बोसोर सिगाङाव, दाबो बे एकर्डआनो इमप्लिमेन्ट जायाखै, बाहायजायाखै। नाथाय जोङो 30 बोसोराव मोनथाम एकर्ड खालामबाय। दा नंखायनो बर' हारिया बिराद जोबोद मोनसे भाइब्रेन्ट जाथि, साननो हाग्रा हारि, माने एनि टाइम जिरायनानै मोजां मोनै मोनसे हारि, खामानि मावग्रा हारि, वर्क माने खस्थ' खालामग्रा मोनसे हारि, हार्ड वर्क खालामनो हाग्रा मोनसे हारि। नाथाय बेनो मोनसे डाइरेक्सन नांगोन। दा बे डाइरेक्सनखौ सोर होगोन? जोंनि आफादफ्रा ज' जानानै। दा नंखायनो दिनै बाथौनि सेमिनार जादों। आं बेवहाय गासैबो लिडारफोरखौ नुनानै गोजोननाय मोनदों। जोंहा थुनलाइ आफादनि, एबसुनि गुबुन गुबुन गासैबो लिडारफ्रा बेवहाय ज' बाहागो लाफैजोबदों। बेनो मोनसे स्पिरिट जानांगोन, हारिनि मोनसे स्पिरिट। मोनसे समाव जोङो दाख्लैबावै ओरै जाबाय जे बे BLTनि मिटिं जों थाङा, बे उमुकनि मिटिं जोंखौ लिङा, बे उमुकनि मिटिं जों थाङा। बेयाव UBPOनिबो जोंहा सेन्ट्रेल लिडार दङ। दा नैबे जोंनि हारिनि स्पिरिट जानांगोन। आरो बेखौ जेरावबो जों खौसे जानो हायाब्लाबो मोनसे जायगायाव खौसे जानो हायो, बे जाबाय थानसालि। थानसालियाव जों बयबो खौसे जानो हायो। जेला 2003 आव BTC एकर्ड जादोंमोन, बिनि उनाव जेला 7, 8, 9, 10 गावजों गाव बुथारलायबाय BTC आव, जोबोद खास्रि बिस्रि बुथारलायबाय, अब्लानिया आङो धोरोम गुरुफोरजों सावरायदोंमोन। मंगलसिं हाज'वारि सारखौबो चिराङाव रायलायनो लिंदोंमोन। ख्रिस्टाननि आर्च बिशप मानाम फेरामफिल होननाय गुवाहाटीयाव थाग्रा बे ख्रिस्टान धोरोमारिफ्रा बिराद मानियो बिथांखौ, लेखाबो लिरो, बिथांखौबो लिंदोंमोन। बेबायदि गोबां मानसिफोरजों सावरायदोंमोन। आंनि मेलेमाव बै समाव बेनो खिलिदोंमोन, बेनो माने आंनि मेलेमाव फैदोंमोन। जुदि बयबो गावबा गावनि धोरोमारिफोरखौ जुदि कन्ट्रल खालामनो हायोब्ला, मानोना धोरोमा मानसि बुथारनो थिना, धोरोमा जौ लोंनो थिना, धोरोमा जुवा गेलेनो थिना, धोरोमा गाज्रि खामानि मावनो थिना। नाथाय दिनै जोंनियाव मा जादों? बे धोरोमखौ जों मोजाङै हारियाव अर्गेनाइज खालामनो हायैखाय माने बड'लेण्ड ओनसोलाव उन्दै बैसोनि सोरबा हिन्जावसाखौ लांनानै फानखोमाहैग्रा, सोरखौबा बबेयाव खामानि मावनो होनना लांनानै गाज्रि जायगायाव हैग्रा बे मानसिफ्रा जोंनि हारिनिबो ओंखारदों। गाज्रि थासारिफ्रा जोंनियावबो फैदों दायो। दा नंखायनो जोंनियाव दिनै खुनु एक्सकिउज गैया, खुनु माफ गैया। जोङो बयबो एकदम स्ट्रंलि गंफ्रोमबो न'खरा धोरोमनि फारसेबो जों सांग्रां जानांगोन। जोङो आइजोफ्रा दिनै आं नुनानै जोबोद मोजां मोनदों। गामि गामि दिनै फुङावबो आङो न'आव ओंखारनायाव थिग ओंखारनो समावनो मोनसे गामिनि 30 जनसो 30सो आइजोफोर फैनानै बुंदों आर'ज गाबनो थाखाय जोंनो माबा माबि नांगौ सार होननानै। सेरजा आं दाख्लैसो मोनबोनाय गंसे दोङोमोन, मिटिङाव थांनायाव सेरजा गोदान हरदोंमोन, आं लोगो हरबाय। खामाबो गब्लंबाय, खाम बायनो आङो लोगो फैसा हरदों आरो बिथांमोनखौ बुंदों मा नांगौ खालामनानै ला, आर'जखौ कन्टिनिउ गाबनांगोन। दा बेफोरखौ जों मदद खालामनो हायो। नाथाय गोबाङानो मा खालामो? पिकनिक जानो फैसा बिनो फैयो। जों माने पार्टि जानो फैसा नांगौ सार, पिकनिक जानो फैसा नांगौ। दा दिनै हारिया बबे लामाथिं थांगासिनो दङ? मोनसे सेक्सन ओंखारबाय, बिसोरा हारिया गांदों ना उखैदों ना बायदों ना जिदों बेजों जेबो लिंक गैया। बिसोरा जानाय लोंनाय बे लाइनावनो थांबाय थायो। ससियेल मिडियायावबो बिसोरो जानला मोनला लिरो। सोरबा सासे मानसिया हारिनि थाखाय 10टा मोजां मावबाय, मोनसे गाज्रि मावबाय, बे गाज्रि मावनायनि थाखायनो बिनि 10टा मोजां मावनायखौबो जिर' खालामनो हायो ससियेल मिडियायाव लिरनानै। दा बेबायदि मोनसे थासारियाव फैदों। दा बेफोरखौ थिग खालामनो थाखाय जोंहा लाइमोन आफादखौ जों गोख्रों खालामनांगोन। ओंखायनो हौवासा जा हिन्जावसा जा, गामियाव था, कलेजाव फराय, इउनिभारसिटियाव फराय, बयबो बे लाइमोन आफादजों लोब्बा थानानै जि आफादावनो थाया मानो धोरोमनि फारसे जोङो सांग्रां जानांगोन। आरो बेवहायनो जोङो रांखान्थिनि बाथ्राखौबो बेवहायनो रायलायनांगोन। मानोना दिनैनि लाइमोनानो गाबोन न'खरनि बिगोमा जाहैगोन। रांखान्थिनि बाथ्रा रायलायनांगोन। जोङो दिनै धोरोमनि बाथ्रा सावरायदों। आं गेजेराव बाथौ जोंहा गौथुमनि मिरु आफादजों सावरायनायाव बेखौनो बुंदोंमोन। जोङो दिनै इक'नमिक डेभेलपमेन्टखौबो जोङो धोरोमनि प्लेटफर्माव रायलायनांगोन। गुबुन धोरोमारि मानसिफ्रा दिनै बेफोर बाथ्राफोरखौ लासैनो लाबोनो हमदों। मानोना मोनसे जायगायाव थांनानै जोङो सलुसन मोनसे मोननांगोन। माबा मोनसे जेंनानि सलुसनखौ जोङो बिनि सुस्रांनायखौ जोङो मोननांगोन। अब्ला धोरोमावनो जों आखल आखु दानाय, जोंनि हारिनि डिसिप्लिन, आब्रुथि, बे गासैखौबो रायलायनायनि गेजेरजों लोगोसे जोङो धोरोमावनो सोलोंथाइनि बाथ्राबो रायलायनांगोन, धोरोमावनो रांखान्थिनि बाथ्राबो रायलायनांगोन। बे गासैबो बाथ्राखौबो जोङो रायलायनांगोन। आरो मालाबा सम फैगोन हारि थांना थानायनि थाखाय हयथ' राजखान्थिनि बाथ्राबो रायलायनांगोन। दिनै गुबुन हारिफ्रा रायलायो,
बेफोर खोथाफोरखौबो रायलायो दा जों राजखान्थिनि बाथ्रा रायलायनाय लोगो लोगोनो सानो जे धोरोमा माने धोरोमखौनो पलिटिकेलाइज खालामलांनो नामा होननानै आं बे राजखान्थिखौ बुङाखै जे मोजां गाज्रिखौ जोङो मोनसे समाव एनालाइसिसआव लाबोनांगोन बाथौ आफादनि मानसिया बिजेपि खालामनांगौ कंग्रेस खालामनांगौ जोंनि बबेबा पार्टी खालामनांगौ बेखौ आं बुङाखै नाथाय बबे ट्रेन्डआव थांगासिनो दङ बेनि डिसकासनफोरा जोंनि प्लेटफर्मफोराव जानांगौ जोङो खोनायो बांगालफ्रा मा खालामो बिसोरनियाव भट बिनो थांबा बुङो बेबायदि मिटिं खालामना लाब गैया थाखा फैसा रानना लाब गैया माला इलेक्शननि सानसे सिगाङाव मस्जिदाव जिरायना जिरायलायो बिसोर फाइनाल जायो होननानै दा नंगौबो बेनो बिसोरनिया थांबाय नोङो 10टा मिटिं दा एकदम न' लांगोन बिसोरनियाव उमुक जाना दङ बेराम जाना दङ 1000 हो बिसोरनियाव उमुक हो जोंहा ओरै दङ बेवहाय 10,000 हो जलसा दङ बेवहाय 20,000 हो उमुका माने आरबाव थांनो नागिरदों हजाव बिथांनो माने टिकेट दाननानै हो बेबायदि बुंबाय थागोन लास्टाव थांनानै नायोबा बेलटआव नुगोन जे भटआ बे गामियाव गांसेबो मोनाखिसै माने बिसोरो माने बिराद पलिटिकेलिबो स्ट्रं दा बेफोर खोथाफोरखौ बिथांमोना बेफोराव रायलायो दा जोंनि हारिया मा जाबाय जोङो गियो माबा मोनसे रायलायखोमाबा ज' जाबा गोजानाव मानसि सासे दङबा नायहरदों मानसिया ओरै साननोसै ओरै जानोसै दा जेसेबां अपेन जालांदों एसेबां जोङो क्रिटिकेलाव गोलैदों गोदो गोदाय बिदि नङामोन दिनैबो जोंनि रावखौ गोबाङानो बुजिया नाथाय दायो गोबाङानो बुजिग्रा जाबाय दा जियानो जा पलिटिक्सखौ दोनथ'नानैब्लाबो रांखान्थि सोलोंथाइ समाज फोसाबनाय लाइमोनफोरनि आखल आखु दानाय मानसि सासेया लेखा फरायनायाव मालाबा मोजां जायाबो जानो हानाय किन्तु बिनि आखला मोजां जायोबा संसाराव बियो मोजां जालांनो हायो बेनिखायनो आखल आखु दानो थाखाय जोंनो फैसा नाङा सासे मानसिनो मोजां आखल आखु दानो फैसा नांगोन नामा फैसाथ' नाङा आंनि आइया लेखा रोङामोन नाथाय आंखौ सानफ्रोमबो चेक खालामोमोन मोना जुदि न'आव लेट सफैयोबा गेलेनानै आंखौ सोङोमोन नों बहा थांनाय ओइखालि सोंनो हाया सानथाम उनावबाबो सोङोमोन दाख्लै नोङो बुधबार खालि मानो हराव लेट जाबोनाय नोङो 1 घन्टा बुंलाय आंनो होननानै लेखा फरा जेबो रोङामोन दा बिनि थाखायथ' फैसा नाङा दा ओंखायनो गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो थिग खालामनांगोन जोंनिया माने मा ट्राइबेल माहारियाव बर'ल' नङा ट्राइबेल माहारियाव पेरेन्टेल केयारा जों अननायखौ खम जायो होनना बुङाखै आं बिराद अनो जोङो अननानै बेदरबो जाहोयो गासैखौबो होयो गासैखौबो होजोबो जोंहा किन्तु जोंनि अननाया जाबाय गस्ला गांसे बायना होबानो अननाय जाबाय मोजाङै ओंखाम बोथिसे जाहोबानो अननाय जाबाय साइकेल बिदो होबाय अननाय जाबाय घरि बिदो होदो अननाय जाबाय बेल' अननाय बेल' नङा अननाया जाबाय बे गथ'आ मोजां मावदों ना गाज्रि मावदों मेच्युर जादोंना जायाखै बिनि साननाया मा बे बबे मावदों गाज्रि मावदोंबा बेखौ कन्ट्रल खालामनाया बे जाबाय अननाय गोबां बिमा बिफा दायो बर' समाजाव नुदों गावनि गथ'फोरखौ कन्ट्रल खालामनो हाया उन्दै समावनो मटर साइकेल बायना होदों राजा लामायाव थांना सौग्रावनानै जौ लोंना थैहैदों गोबां गोजां बोथोर फैबायना दा बड'लेण्ड एरियायावथ' गोबां थैगोन दायो मोनसे मेला खुङोमोन दैजिं मेला बेवहाय बोसोरै थैयो सानै साथाम माने सौग्रावनानै आरो सासे फिसाला थांनाय बोसोरनैसोआव गोबां थैबाय जौआ लोङो बिफाया डिफेन्सआव मावो सासेल' गथ' खुद्रिबाय मटर साइकेला बायनानै होबाय आरो सौग्रावबाय थैबाय जौ लोंनानै दा नैफोरखौ थिग खालामनांगौ जोङो बेबायदि जौ लोंनानै मटर साइकेल सालायनायाव जोंहा उसुबिदा गैया मटर साइकेल नङा नों हेलिकप्टारखौनो सालाय जोंहा बुंनांगौ गैया जि सालायो सालाय नाथाय खोथाया जाहैबाय नों मानो थैनो मानसिया ओरैनो खमायलांगासिनो दङ 2001 सनाव जेसेबां पपुलेसनमोन जोंहा 2011 खमायलांबाय 2021 आरो खमायलांबाय जोंनि पपुलेसना दा जोङो समष्टि बानायनायाव हिसाब खालामगासिनो दङ पपुलेसना खनफ्रोमबो 10 बोसोराव 2% 3% 2% 3% जोंहा खमायलांगासिनो दङ दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर जोङो सिङाव हारिया मोनसे पलिसि लानांगोन रोजा बोसोर संसार जाबोनाय मोनसे हारि सोलिबोनाय मोनसे हारि आरो उदांस्रि भारतआवसो जों खस्थ' मोनबाय गोदो गोदाय हारिया थिगानो दङमोन दा नैबेखौ थिग खालामनांगौब्ला जों दानो थिग खालामनो हायो नाथाय जोङो गोसोजों सिंजों थिग जानांगोन जे जोङो हारिया ओरैबायदि जासिगोन आबाद मावनायनि बिथिङाव गुबुन बिथिङाव जों दानाय लुनायनि बिथिङाव गासैयावबो थिग जासिगोन जों थिग जागोनबा जोंखौ रावबो हमथानो हाया दिनै गलाघाट जिल्लायावनो जा गुबुनावनो जा गलाघाटनि बर'फोरखौबो गुबुन हारिया मानिनो गोनां जायो आरो सारा आसाम नाङैनो दा देग्लाय जोङो फुटबल खेला होदों बड'लेण्डआव बिराद मानसिफ्रा बाख्नायदों जोंनि लिडारफोरनि मोनसे सिमांमोन IAS IPS नांगौ जों सरकार फैनाय लोगो लोगो 50 जन गथ'खौ दिल्लीयाव थिनहरबाय IAS IPS फरायनो थाखाय इन्जिनियारनि थाखाय थिनहरबाय दा बेखौ जोंहा बड'लेण्डआव मोनसे मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि नाजानायजों NIB होननाय मोनसे आफाद दादोंमोन
NIB नेशनेल इन्स्टिट्यूट ऑफ बडोलॉजी दा बिनि गेजेरजों नेपालनि माखासे फरायसाफोरखौ जोङो गुवाहाटीयाव देग्लाय फरायहोनायखौ स्टार्ट खालामबाय दा आसामनि खना खनला थानाय जायफोर जोंहा बर' फिसाफोर बिथांमोननो माखासे स्कलारशिप होनानै बेबायदिनो कम्पिटिटिभ एग्जाम गुबुन गुबुनाव फरायनायनि थाखाय बे NIB नि गेजेरजों मोनसे पलिसि देग्लायनिफ्राय लागोन बेवहाय गलाघाटनिफ्रायबो सोरबा IAS IPS जानो गोसो बेनि गेजेरजों बै खरसजों फरायहैनो हागोन देग्लाय बोसोराव जोङो काउन्सिलनिल' हरदों मानोना बे पलिसिखौ जों लायाखैमोन ओंखायनो नेक्स्ट सोरबा डाक्टार फरायनो नागिरदों न'खराव मोजांबाय गाव फरायथों किन्तु न'खराव जे मोजां नङा बेखौ जोङो हेल्प खालामगोन आरो धोरोम सिबिनायनि गेजेरजों जोङो खौसेथिखौ जों गोख्रों खालामनांगोन आरो जोङो सासेया सासेखौ मदद होलायनांगोन दिनै जोङो एसे सेल्फिश बायदि जालांनो नागिरदों मानसिफ्रा जों मदद होलायलाया दा बेखौ जोङो थिक खालामनांगोन आरो मदद होलायनि थाखायनो मालाया माने नों नागालेण्डआव थांदों गिर्जाखौ बिराद मोजां मोजां नुदों गभर्नमेन्टनि फैसाजों नङा जोंनियावबो गुबुन गुबुन माने थानसालिफोरखौ लुदों माबाजों लुदों कुनु गभर्नमेन्टनि फैसाजों नङा एकदम ससियेल इनिशिएटिभजों दा बेखौनो आङो हारिनि मानसिफोरखौ सोंदों जे जोङो मोनसे जिनिसखौ थिक खालाम जायखौ जों मालायनि फैसा लायालासिनो बानायगोन होननानै जों साननो हायो माखौ जों थिक खालामनो समा खिन्थु जाबाय आं बुङाखै जे नैखौ बानाय होननानै आर'नाइखौ जों बुंनो हायो मालायनि फैसाजों जों आर'नाइ दाया मोनसे जिनिस आर'नाइया जोंनि स्वाभिमान आर'नाइया जोंनि मान बे आर'नाइखौ जों मालायनि फैसाजों दाया जेब्लानो आर'नाइ दागोन आं गावनि फैसाजों दागोन गावनि फैसाजों दानाय आर'नाइखौसो आं गोदनायाव लागोन बे मोनसे जानो हायो नङाबा जों बुंनो हायो जे बाथौ थानसालिखौ जों मालायनि फैसाजों लुवा बाथौ थानसालिखौ जों गावनो खांनानै लुगोन गावनि फैसाजों मोनसे जिनिस जायखिजाया मोनसे जोङो गासैबो जिनिसखौ मालायनियाव बिye बानायजोबनाय माने हारिखौ लोरबांनि सिनायथि होनाय जायो बर' हारिया मालाबाबो बिबायारि नङामोन गोदो गोदायनिफ्रायनो दाबो बर' हारियाव रावबो लामा दरथायाव बिबाय बायग्रा गैया किन्तु राजखान्थियाव फैनानैसो दायो माने बड'लेण्डआवसो बारा जादों बेफोरावथ' गैया माने बिराद बिनाय मानाय बायदिसिना बिराद अत्याचार जाबाय माने जों थासारिया दा बेखौ जों लासै लासै थिक खालामनो नाजागासिनो दङ दा नंखायनो मानगोनां रायजोफोर थानसालिखौ जों मोजां लुनांगोन जेरावबो मोनफ्रोमबो गामिनि थानसालिया मोजां जानांगोन बे फिसायैनो जाथों नाथाय मोजां साबना हामना आरो मोनसे मा जोंनिया थानसालियाव जोङो थाङा एकदम गोबाव जों थाङा थानसालिया हाग्रा दुजोबना थायो मालायनि थानसालिया बिराद साबना हामना जोंनि थानसालिया हाग्रा दुजोबनानै थायो दा नंखायनो थानसालिया जाहाथे साबना हामना थायो बिनि बेबस्थाखौ जों गामियाव खालामनांगोन आरो फुंनि मोनानि लामाजों ओंखारलाङो एसे खुलुमलांनाय मानाय गावनि गोसोखौ पबित्रता गोथारथिखौ अरायसम लाखिनो हानाय बेबस्थाखौ खालामनांगोन आरो जेला आर'ज गाबगोन मंगलबाराव बेवहाय सोरबा साब्रै साबा 10 जनसोल' बैसोगोराफ्राल' थांना गाबैबाय बिदि जानाङा आइजोफ्राल' हानाय मानि जेसेबां हायो मेक्सिमाम मानसिया आर'ज गाबनायाव पार्टिसिपेशना जानांगोन आरो बेजों लोगोसे गामियाव प्रग्राम लानांगोन जे बयबो जेनेबा दा बहाबा लादों जे आर'ज गाबनाय हाबाफारिखौ दिनै आंनियाव गाबबाय नेक्स्ट सप्तायाव बिथांनियाव गाबबाय नेक्स्ट सप्तायाव बिथांनियाव गाबबाय दा मोनफ्रोमबो न'खराव बियो सार्कोल जाबाय थानांगोन आर'जल' गाबनाय नङा आर'ज जोबखांनानै आइजोफोरनियानो जाथों 1 घन्टा डिसकासन मा जादों मा जायाखै बोरै थांगोन बोरै थाङा धोरोमनि सायाव सावरायनाय मोजां गाज्रिनि सायाव सावरायनाय अब्ला जोंनि हारिया थाबैनो अर्गेनाइज जानो हागोन दा ओंखायनो बे लामाखौ जों लानांगोन दा आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै जोंहा धोरोमनि सायाव मिथिनाय सुबुं जोंहा अलरेडि मंगल सिं सार दङ खगेन रामसियारि मानगोनां आफादगिरि बिथां दङ मन्टु मुसाहारि बिथां दङ दा बिथांमोना जोबोद मोजाङै बाथ्राफोरखौ बुंगोन आङो बेखिनिखौल' बुंबाय जोंहा बुंथिगिरियाबो बिबुंथि लाखिगोन दा खोथाया जाहैबाय मा जे डिसिसन लानायनि सम जाबाय थांखि लानायनि जेला थांखिया लागोन अब्ला नों साक्सेस जागोन जेला थांखिखौ लाया थांखिखौ लानायाव गोबाव खालामगोन अब्ला नों साक्सेस जानो हानाय नङा ओंखायनो जेसेबां हायो थाब जे दिनैनिफ्रायनो जों सोदांगोन दिनैनिफ्रायनो जों मावगोन दिनैनिफ्रायनो थांखि लागोन अब्ला बियो दावगागोन आरो नाथाय बेवहाय लाइमोनफ्रा सिगाङाव गसंनांगोन दायो जोंहा न'खर संसार जानायाव सानफ्रोमबो संख्रि बानलु माबा माबि माइरं दैरंनि दावहायाव जोंहा मानसिफ्रा बेस्थ' थानाङो लाइमोनफ्रा एसे फ्रि जायो दा ओंखायनो लाइमोनफ्रा गामि जिखिनि लाइमोनफोर दङ एसे सिगाङाव थांग्रोनांगोन गोदो गोदायनिफ्रायनो जोङो मायबा आन्दलन खालामदों लाइमोनफ्रा ओंखारग्रोदों क्लाब बानायदों लाइमोनफ्रा ओंखारदों सोरबा क्रिकेट गेलेनायनि टीम बानायदों लाइमोनफ्रा ओंखारदों फुटबल टीम बानायदों लाइमोनफ्रा ओंखारदों लाइब्रेरि बानायदों लाइमोनफ्रा ओंखारदों दा बे लाइनाव बयबो जाहाथे लाइमोनफ्रा गोख्रोङै बाहागो लायो आं लाइमोनफोरखौ खावलायबाय आरो जोबथारनायाव थानसालियाव मोनसे खोथा बुंदोंमोन दा आङो जोंहा नैबे सानखाथियाव सिसुपानि ओनसोलाव
जिहेतु गोबां मेल मिटिं जाबाय थायो आलासिफोर फैनायनि बेबस्था खालामनांगौ होननानै बुंदों दा नंखायनो मोजां मोनसे डिजाइन खालामनानै जाहाथे बेवहाय आलासिफोर फैबा थानो हायो मोनसे गेस्ट हाउस नोंथांमोना लुनायनि बेबस्था खालामो बेनि थाखाय